खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। आसामाव असमिया आरो मुसलमानफोरनि गेजेराव दाङाबाजि जानायनि लामायाव नामा? आसामाव थानानैबो असमियाफोरखौ मुसलमानफोरा हुमखिदों। असमियानि दादागिरिया सोलिया, हिन्दु मुर्दाबाद, मिया जिन्दाबाद बेफोरबादि स्लगान गोनां पस्टारजों थोंजोङै असमियाफोरखौ मुसलमानफोरा हुमखिदों। चिरां जिल्लानि बिजनीनि 1 नं भेटागावनि देवकुबारायाव दुथां सुबुंफोरा असमियाफोरनि बेरेखा अजद गोनां पस्टार सिथाबनाय जाथाय जादों। सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा थांनाय हराव माखासे गलाफोराव असमिया हिन्दु बेरेखा अजद गोनां पस्टारफोरखौ सिथाबनानै गालाङो। दुथां सुबुंफोरा सिथाबनानै गालांनाय पस्टाराव असमियानि दादागिरिया सोलिनाय नङा, मिया जिन्दाबाद, हिन्दु मुर्दाबाद, मियानि सायाव इनाय खालामोब्ला आसामाव हिन्दुफोरखौ गोजोनै थानो होआ। जिनाहारिखौ मियाफोराल' नङा हिन्दुफोराबो खालामो। मिया जिन्दाबाद बायदि असमिया बेरेखा लिरनायखौ नुनानै जायगायाव दुङाव थासारि सोमजियो। थारैनो आसामाव असमिया आरो मुसलमानफोरनि गेजेराव जामारसिगोन नामा दाङाबाजि? मानोना आसामाव थानानैनो असमियाफोरखौ मुसलमानफोरा हुमखि होनायखौ नुनो मोन्दों। जाथायथिलियाव पुलिस आरो ओनसोलनि एमएलए अजय कुमार राया नुजाथि हैनानै जाथायनि सायाव खौरां लाहैनायजों लोगोसे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायजेनो होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं मासबाद पुलिसा 84 केजि गान्जाजों लोगोसे सानै गान्जा फालांगिरिखौ हमदों। उदालगुरि जिल्लानि मासबाद पुलिसा मैया सोरांस्रि समाव सिग्रोमनाय हाबाफारि लानानै गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सानै गान्जा फालांगिरिखौ हमनो हायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला मोनसे खौरां मोनखोमानायाव मासबाद पुलिस थानानि बिबानगिरि सन्जय कुमार दुबे आरो लालपुलाव थानाय 23 नं एसएसबि जवाननि मोनसे जथाय हानजाया आसाम अरुणाचल सीमा ओनसोलनि निजोरा सेन्टारनि खाथियाव थानाय हाग्रायाव सिग्रोमनानै गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सानै गान्जा फालांगिरिखौ हमनो हायो। आसाम अरुणाचल सीमानि निजोरा हाग्राजों सानै सुबुंफोरा गान्जा रोगाबाय थानाय समावनो पुलिस आरो एसएसबिनि मोनसे जथाय अपारेशनाव गासै 84 केजि गान्जाजों लोगोसे सानै गान्जा फालांगिरिखौ हमनो हायो होनना खौरां मोन्दों। हमजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ उदालगुरि जिल्लानि निजोरा गामिनि दीपक ग्वाला आरो आदर्श बाहादुर गामिनि खाथियाव थानाय मान्दारगुरि गामिनि धरनिधर ब्रह्म होनना सिनायथिनाय जायो। हमनो हानाय गान्जानि बेसेना हाथायाव गासै 42 लाख रांसोनि जागोन होनना पुलिसा मोनथिहोदों। नेक्स्टआव दं बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांनांगौनि थाखाय मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि मासि लानानै दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों मैया बिटिसि सेक्रेटारियेटनि सिइएम कनफारेन्स हलाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि इडुकेसन डाइरेक्टर जेपि ब्रह्म आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि गेजेराव बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांनांगौनि थाखाय गुवारै सावरायलायो होनना खौरां मोन्दों। बे सावरायलायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी, लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबित नार्जारी आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। लोगोसे बर' थुनलाइ आफादनिफ्राय डक्टर सुरत नार्जारी, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीजों लोगोसे आफादनि बिबानगिरिफोराबो बाहागो लायो होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं बिटिसि सेक्रेटारियेटनि बेंखनाव सा 300निबो बांसिन जिरायनो खाबु गोनां अडिट'रियाम लुनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। बे हाबाफारिखौ मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखेवना होयो। बिथां प्रमद बर'आ बुङोदि क'क्राझार सोहोराव जिरायनानै मिटिं खालामनो मोजां जायगा गैया, जायनि थाखाय माब्लाबा सिआइटि माब्लाबा गुबुन गुबुन इनस्टिटिउसनफोराव थांनो नांगौ जायो। बेनि थाखायनो मोजां गंसे अडिट'रियाम जेराव 300 सुबुंफोरा गोरलै जिरायनो हायो आरो गुबुन गुबुन रोखोमनि मिटिं सेमिनार जाहाथे खालामनो हायो, बेनि थाखायनो बिटिसि केम्पासाव बानायनो नागिरदों। नाथाय बियो सोरखारनि थाखायल' नङा, गोबां आफादफोर जायफोरा पजिटिभै मोजां मिटिं खालामगोन, जायफोरा गाज्रि सानलायनाय सोंखारिलायनाय गैया, बेबायदि मिटिंफोरनि थाखाय बे हलखौ बाहायनो होनाय जागोन होनना बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुङो। नेक्स्टआव दं अमा फिसिनाय मावथांखियाव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा गोख्रों जांख्रिखांदों। मैया बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय हजुवानि खख्लाबारि साफागुरि फरायसालिमायाव ब्लक खोन्दोनि सोलोंथाइ फसंथानफोराव जाग्रा आदार आबाद मावनाय, जुनार फिसिनाय आदबफोर जेरै अमा फिसिनाय, बोरमा फिसिनाय, हांसो फिसिनायनि सायाव उफेरा फोरोंखान्थि हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय स्कलारफोर लाबोनानै फरायसाफोरनि गेजेराव सावरायहैयो आरो बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा गाहाय आलासि
महरै बाहागो लायो आरो 22 नं खख्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर' बिथाङाबो बाहागो लाफैनानै फरायसाफोरजों सावरायलायो। बेनि अनगायैबो खख्लाबारि सापागुरि फरायसालिमानि गोरायुं जौस्रां ब्रह्म बिथाङाबो बाहागो लायो। लोगोसे EM राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदि सोरखारि साख्रिनि अनगायैबो बेफोरबादि उफेरा हाबा मावनानै संसार सोलिनो हायो होनना बिथाङा बुङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय। थेंक्स फर वाचिं।